उदालगुरि रौता सारियालिनि जयभद हागजेर गोसोखां गोजौ फरायसालिनि 48थि गायसननाय सानखौ फैगौ 2 एप्रिल खालाराव फालिनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दङ। मख'जाथावदि जयभद हागजेर गोसोखां गोजौ फरायसालिया मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्ला एबा आथिखालनि उदालगुरि जिल्लानि गिबिसिन बर' बिजोंनि गंसे जारिमिनारि बर' गोजौ फरायसालि। जाय फरायसालिखौ एन्डेल मुगानि बर' थुनलाइयारि लिरगिरि बर'नि गिबि खन्थाइमा बिजाब लिरगिरि एबा सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'आ 1972 मायथाइनि 2 एप्रिलाव गायसनदोंमोन। गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै एप्रिल दाननि 9 खालार रबिबार सानखालि बारग' फरायसाफोरनि ज' सावराय मेल लानाय जादों। लोगोसे अलुमनि एस'सिएशनबो दानाय जागोन होननानै फोरमायो। बेजों लोगोसेनो गायसनथाइ सान फालिथायखौ गाब गोनां खालामनो गांसे जारिमिनारि लाइसिबो दिहुननो लाहार फाहार खालामनाय जादों आरो गेवलां मेलबो लाफानाय जादों होनना मिथिहोनाय जायो। फोरमायबावदि गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बाहागो लागोनखौ मिथिहोनाय जायो। लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो ओनसोलनि इएम एमसिएलए एमएलए बिथांमोनाबो बाहागो लागोनखौ मिथिहोयो आरो जोबनायाव खुंफुं आफादनि नेहाथारि सिमांसा बाग्लारि बिथाङा बै सानखालि गासैबो बारग' फरायसा बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जयभद हागजेर जितु गोसोखां फरायसालि बेखौ गायसननाय जादोंमोन 1972 मायथाइनि 2 एप्रिल खालि। दा बे लेखा फैबाय थानाय 2 एप्रिल 2023 बे फरायसालिया 48 बोसोर बैसोआव हाबहैगोन। दा बेनिखाय जोङो थांनाय बोसोरफोरनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै जोंनि फरायसालिनि जितु गायसन सान बेखौ जों खुंनो आखायाव लादों। दा बे हिसाबै फैबाय थानाय 2 एप्रिल खालिनो जोंनि प्रग्रामामोन। नाथाय फरायसालिनि जिहेतु जोंनि फरायसालिया मोनसे मेट्रिक सेन्टार, बे कारनाव खामानि दामानि बेजों लोब्बा गोनां जायफोर खामानि बे लोब्बा गोनां खामानिफोरखौ मावनो थांनायाव प्रट'कलनि प्रब्लेम दङ। बे कारनाव 2 अक्ट' खालि सिम्पलि सिम्बलिकेल फ्लेग हइस्ट खालामनाय आरो जायफोर बे गायसंनाय समनि जायफोर डनर दंमोन, पेट्रन्स दंमोन आरो जायफोर फाउन्डार टिचार दा माने जोंनि गेजेराव दायो थांनानै गैला बिथांमोनखौ जों बावगोन। बेनिफ्राय मेइन जितु सेलिब्रेसन बेखौ उननि रबिबार 9 एप्रिल खालि जों खुंनो लादों। दा बे दिनखालिनि जितु हाबाफारि बे हाबाफारिया जाबाय बे दिनखालि माने 2 एप्रिलाव जितु जों फिरफिला बिरहोगोन बेयो 9 तारिखसिम थागोन बे आरो बेजों लोगोसे 48 बोसोरनि मोनफ्रोमबो बेटच वाइज गांफा फिरफिला बिरहोगोन फरायसालिनि आरो बेनि उनाव फरायसालिनि माने जायफोर फोरोंगिरि दंमोन रिटायार्ड टिचार बा थैलांनाय जायफोर दान होगिरि बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो थैलांनाय फरायसाफोरबो दङ बिथांमोनखौ जों श्रद्धांजलि होगोन। बेनि उनाव साहाथा लोंनाय बे प्रग्रामा दङ। बेनि उनाव एलुमनि गेट टुगेदार जाय फरायसाफ्रा बे फरायसालिनिफ्राय बारग'लांबाय दासिम टटेल 44 बेटस ओंखारलांबाय मेट्रिक परिखा होनानै। जोङो बिथांमोन गासैखौबो जायखौ जों कमिउनिकेट खालामनो हादों जों लिंहरजोबदों बिथांमोना फैगोन जोंनो खोथा होदों आरो बिथांमोननि गेजेराव मोनसे माने रायलायनाय मोनसे हाबाफारि दङ गावनि गेजेराव। बेनिफ्राय बेवहायनो फरायसालिनि मोनसे एलुमनि एस'सिएशन दानाय जागोन बै खालिनो 9 तारिख खालिनो। बेनि उनाव बे हाबाफारि जोबनायनि उनाव जों बयबो लोगोसे ओंखाम बोथिसे जालायनाय बे हाबाफारिया दङ आरो बे जितु हाबाफारि बेखौ मार्क खालामनो थाखाय गांसे गोसोखां लाइसि दिहुननो थाखायबो लाहार फाहार खालामनाय जादों आरो बिनि एडिटिंनि खामानिया प्रेसआव सोलिगासिनो दङ। बेनि उनाव जोबथायाव जोंहा मोनसे गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव आसामनि केबिनेट मन्त्रि सोलोंथाइ मन्त्रि बिथां डक्टर रनज पेगु बिथांखौ गाहाय आलासि महरै लेंहरनाय जादों आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ लेंहरनाय जादों आरो बेनिफ्राय बिटिआरनि इएम निलु स्वर्गियारि बिथांबो थागोन आरो जोंनि माजबाद समस्तिनि लकेल एमएलए सरन बर' सार बिथां थागोन आरो बेनिफ्राय धनस्रि समस्तिनि फ्रेस मुसाहारि एमसिएलए बिथांबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि खाथि खालानि जायफोर माने सोलोंथाइगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरनाय जादों बिथांमोनाबो फैगोन। दा मेइन जोंनि जितु 9 तारिखनि जितु हाबाफारि बेखिनियानो। दा बे हाबाफारिखौ मावनो थांनायाव जोङो आथिखालाव एसे थाखा फैसानि प्रब्लेमजों जों मोगा मोगि जादों। दा बेनिखायनो जोंनि फरायसालिनिफ्राय फरायनानै ओंखारलांनाय जायफोर फरायसा बारग'लांनाय फरायसा जों बिथांमोन बयजोंबो जों कमिउनिकेट जों दासिम खालामनो हायाखै। बयनिबो जोंनि आखायाव कन्टेक्ट नाम्बार गैया। बेनिखाय
बेनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायगोन आपिल खालामगोन बिथांमोना जाय जेरावखि गैया मानो स्कुलनि जितु सेलेब्रेसन कमिटि दङ बेजों बिथांमोना कमिउनिकेट खालामथों भलन्टारिलि आरो लोगोसे सेलेब्रेसन कमिटिनि जितु फान्ड बेनि मोनसे एकाउन्ट रौतानि SBI ब्रान्चआव जों खुलिदों बे फान्ड बै एकाउन्टखौ जोङो जितु वाट्सएप ग्रुप दङ जों बाहाय शेयार खालामनानै दोनदों बेवहाय जों बिथांमोना जाय जेरै हायो गावनि केपासिटि अनुजायै एसे एनै जुदि दान होलायोब्ला अब्ला जोङो फैबाय थानाय जितु सेलेब्रेसन जों बेखौ साक्सेसफुल खालामगोन हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेनि थाखाय बारग'लांनाय गासै फरायसाफोरनि खाथियाव बे जोंनि मोनसे स्पेशेल रिकुवेस्ट आरो आपिल थाबाय फरायसालिनि थांनाय बोसोरनि जितु एक्जिस्टेन्सनि जितु दावहा आरो जेनेबा जयभद हागजार मेम'रियेल हाइ स्कुलानो माने बुंनो थाङोब्ला आनडिभाइडेड दरं जिल्ला एबा दानि आथिखालनि जितु उदालगुरि जिल्ला बे गिबिसिन बर' मिडियाम स्कुलनि थांखिया बेनो बे फरायसालिनि जितु एक्जिस्टेन्सनि जितु दावहा बे दावहाया बुंनो थाङोब्ला मोनसे हिस्ट्रिकेल बे फरायसालिखौ फसंनायनि मोनसे हिस्ट्रिकेल दङ मोनसे हिस्ट्रि दङ बेयो माने जेब्ला 1973आव बर' मिडियामा क्लास 5आव मोनहैदोंमोन 73, 74, 75आव बै समनि फरायसाफोरा क्लास 7 पास जाबायमोन बेनि उनाव क्लास 8आव एडमिसनखौ दन्दसौरिया जितु हायार सेकेन्डारि स्कुल दङ बै समाव हाइ स्कुलमोन बै स्कुलाव होनाय जायाखिसै अब्ला बाहाय टटेल माने बे बेचआव स्टुडेन्ट दंमोन गासै 24 अब्ला दानिया बै फरायसाफ्रा बर' मिडियाम स्कुल बहा फरायगोन बर' मिडियाम स्कुलावब्ला दरं जिल्लायाव जेरावबो गैया बेनिखाय बे फरायसालिखौ गायसंनाय जादोंमोन आरो बे फरायसालिखौ गायसंनायनि जितु माने 1975निफ्रायनो प्रिपेरेसन लानानै 1976आव बे फरायसालिखौ गायसंदोंमोन आरो क्लास 8निफ्राय बेखौ आरम्भ खालामनाय जादोंमोन उनाव माने 5, 6, 7 बे मोनथाम सेक्सना जिहेतु दन्दसौरिया एटाच थाबाय बै एटाच थानाय स्कुलखौबो बोखांनानै बेवहाय लाबोनाय जादोंमोन दा बे फरायसालिखौ गायसंनाय समाव बै समनि जायफोर माने सुबुंफोर दङमोन खाथि खालानि बै समनि गोरों गोरा जायफोर बिथांमोना थैयै मोदोमै बावसोमनानै थाखा फैसाजों बोलोजों देहाजों बे फरायसालिखौ गायसंलांदोंमोन गतिके बिथांमोनखौ श्रद्धान्जलि बावनो आरो बेनिफ्राय बे फरायसालिखौ गायसंनायनि उनाव रौता जितु टाउनशिप बे टाउनशिपआबो लासै लासै देरदों बे आथिखालाव मोनसे इक'नमिक हाब जाबाय बे आथिखालाव मोनसे एडुकेसननि मोनसे हाब जानानै थाबाय आरो बेनि मेइन कारनानो जाबाय जोंनि जयभद हागजार मेम'रियेल हाइ स्कुल दा बेनिफ्राय सोलोंथाइ लानानै दायो माने गोबां फिल्डआव बारग'लांनाय फरायसाफ्रा खामानि मावनानै दङ सोरबा सरकारि बिजोङाव सोरबाया माने बेसरकारि बिजोङाव खामानि मावनानै दङ दा बिथांमोन गासैखौबो जोङो कमिउनिकेट खालामदों जों लेंहरदों दा बेनि थ्रुयै फरायसालिया माने जितु सुबुं दानाय आरो हादोरनि माने इनफ्रास्ट्राक्चार बिल्ड आप खालामनायाव जोंनि जितु रल फरायसालिनि जितु रल बेनि सोमोन्दै मानसिफोरखौ मिथिहोनो आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जों मा मावलांनो हायो बेफोरनि सोमोन्दै मानसिफोरनो बुंनो बेखौनो माने गाहाय थांखि हिसाबै लानानै जोङो फैबाय थानाय जितु सेलेब्रेसन जों बेखौ खुंनो आवगायदों एबा आखाइजों लादों लोगोसे जोबथारनायाव जोङो बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय जायफोर फरायसा हयथ' सोरबाया मेट्रिक पास जानानै बारग'लांदों आरो सोरबाया हयथ' माने 6 बा 7 बा 8सिम फरायनानै बेनिफ्राय ट्रान्सफार लानानै गुबुन फरायसालियाव फरायदों जों बयनिसिमबो जों जोंनि मोनसे खावलायनाय जोंनि मोनसे हांख्रायनाय नोंथांमोना जाय जेरावखि थाया मानो बे मेसेजखौ मोनदोंब्ला नोंथांमोना बै दिनखालि एप्रिलनि 9 तारिखखालि दसे समनि थाखायब्लाबो फरायसालियाव नुजाफैनानै जोंनि जितु सेलेब्रेसन बाहाय बाहागो लानानै जोंखौ मदद खालामगोन एबा जोंखौ थुलुंगा होगोन बेनि थाखाय जोंनि खावलायनाय आरो आपिल थाबाय दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन
लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।